टिपकाई सांबान्दा पलासगुरिखौ नागारनानै माब्लाबाबो पर्बतजरा नामाखरनि एसेम्बलि सेगमेन्ट जानो हाया। एमसिएलए मुनमुन ब्रह्म। सेनं पर्बतजरा समष्टिनि एमसिएलए मुनमुन ब्रह्मआ फोरमायदों दि पर्बतजरा होनोब्ला टिपकाई दै आरो सिलाइ दैया पर्बतजरानि जिउ। बिनि सोरगिदिं साखाथि फाखाथि गामिनि सुबुं अनजिमाखौ लानानैसो गुबै पर्बतजराया थांनानै थागोन। टिपकाई सांबान्दा पलासगुरिखौ नागारनानै जों पर्बतजरानि रायजो राजाखौ गोथैसह खालामनाय बायदि मोनबाय। बेखौ जों पर्बतजरा हिसाबै मानिनानै लानो हाया। जों पर्बतजरानि सांग्रां सुबुं जानानै आसाम सरकारनिसिम गाबख्रावनानै खावलायहरो दि थार बिजिरनो थाखाय। एमसिएलए मुनमुन ब्रह्म।